मैगं फाननानै एबा फान्थाव बेलाथि फाननानै से सप्तायावनो 30 लाख रां खामायदों आरो बे 30 लाख रां खामायग्रा सुबुंखौ बुथारबाय। दुथां सुबुंफोरा बुथारबाय। बे 30 लाख रां खामायनायखौ गोबां मानसिफ्रानो सावरायदोंमोन आरो निउसावबो होदोंमोन। नाथाय बिनि 30 लाख रां खामायनायनि उनाव दाखालि बावैसो साननै सान सिगां बे मानसिखौ बुथारबाय आरो गोबां दैबाना जागासिनो दङ जोंनि बे बिटिआर ओनसोलाव। दा बेनि सायाव जों सावरायगोन। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। अब्ला जों गिबियावनो सावरायगोन टमेट' बा फान्थाव बेलाथि, जोंनियाव बायगन होनो, जों गामिखिजा बायगन होनो, अबेबा गामियाव बिलाहि होनो, नाथाय बिलाहिया हारसाफोरनि जाहैबाय आरो अबेबा गामियाव टमेट'खौनो होनो आरो बर'नि गुबैया जाहैबाय फान्थाव बेलाथि बेबायदि होनना बुङो आरो, नाथाय जोंनिया बायगन होनो। दा जियानो जादोला बे मेटार नङा, जोंना मेटारा जाहैबाय खौराङासो। सासे सुबुं, जाय सुबुंनि मुङानो जाहैबाय शेखर रेड्डी, राजा शेखर रेड्डी। राजा शेखर रेड्डीया आन्ध्र प्रदेशनि सिङाव थानाय मादारामपल्लीनि थागिबिमोन आरो बेनो गला होगासिनो दंमोन, मैगंनि गला बा दखान होयोमोन, मैगं बेफारिमोन। आरो बियो थांनाय जुलाइ दाननि से सप्तायावनो टमेट' फाननानै, आथिखालाव टमेट'आ गोबां दाम जादों आरो आन्ध्र प्रदेशआवबो गोबां दाम जादोंमोन आरो दासिमबो दामानोखा। जोंनि बे आसामावबो 100 मोनहैबाय, 120 मोनहैबाय किल' बा सेरसेयाव। बे समावनो बिथाङा से सप्तायाव 30 लाख रांखौ खामायदोंमोन आरो बिथांनि 30 लाख रां खामायनायखौ गोबां सुबुङानो बा रायजो नायनो मिथिदोंमोन, निउसाव होदोंमोन। बिनि उनाव साननै सान सिगां बे राजा शेखर रेड्डीखौ बुथारनानै गारना दोनदों आरो राजा शेखरनि न'खरनि मानसिफोरा पुलिसनि सिगाङाव दाबि खालामनाय जेब्ला राजा शेखर रेड्डीखौ मैगं बेफारिफोरानो बुथारदों, गावसिनि लोगो साखाथियाव मैगं फानग्राफोरानो बुथारदों होननानै दाबि खालामदों आरो जाथायनि सायाव केस बोनाय जाबाय। दा बे समाव आन्ध्र प्रदेश पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ, नाथाय जाथायाव लोब्बा थानाय सासेबो सुबुंखौ दासिमाव एरेस्ट खालामथ'नो हानाय जायाखै। गोबां साननो गोनां, टमेट' फाननो हादोंमोन से सप्तायाव 30 लाख रांनि आरो बे 30 लाख रां फाननो हानायखौ लानानै बिथाङा गोबां फेमास जादोंमोन। नाथाय बेनि फैसाखौ सिख'नो थाखाय बा लुथिनो थाखाय माखासे दुथां सिखावफोरा बे जाथायखौ खालामदों। दा बेनिखायनो सांग्रां जानांगौ लोगोफोर, जाय बिथांमोना फालांगिरि महरै खामानि मावो। आं इसिखिनि खामायनो, इसिखिनि खामायनो हादों होननानै बुंनाङा, नङाबा मेगन गोसा गोबां मानसिफोर दङ। दा बेखायनो आं नोंथांमोनखौ सांग्रांथि होनाय जाबाय। अब्ला नोंथांमोना बेखौ मिथिखाबाय जानांगौ। दा बेनिखायनो सांग्रां जा लोगोफोर, बेजोंनो गोबां साननो गोनां जायो। अब्ला जों दा नेक्स्ट सावरायगोन दैबाना। जोंनि बे बिटिआर ओनसोलाव गोबां दैबाना जागासिनो दङ भुटान हादोरनिफ्राय फैनाय दैनि थाखाय। भुटान हादोरा गावसिनि सुइस गेट बेखौ हगारदोंमोन, बिनि उनावनो गोबां दैबाना जादों आरो बेखौ खौरां लाहैदों जोंनि आसामनि मन्त्रि आरो एमएलएफोरा आरो लोगोसे बिटिआरनि सिएम आरो बिटिआरनि इएमफोराबो, एमसिएलएफोराबो खौरां लाहैदों। गोबां साननो गोनां, गोबां मानसिफ्रानो, गोबां बर' गामिफोरानो गाव गावनि न'आव थानो हायाखै, न' सिङाव थानो हायाखै। दाउ अमाफोरा गोजावलांजोब्बाय, उन्दुनो जायगा गैया, रिलिफ केम्पआव थानांदों, जानो आदार गैया बा ओंखाम मोनजायाखै, टाइम मथे टाइम ओंखाम मोनजायाखै, बेबायदिनो जानांदों, गोबां दुखु दाहा। अब्ला माखासे भिडिअ दं, बेखौ नायबानो जाबाय। नै